Praise the Lord. जोङो मिथिगौ बोथोरा गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोगासिनो दङ। दा बे बोथोर गाज्रि जानायनि थाखायनो इसोरनि आत्माया जोंनो मिथिहोदों जे नोंसोरो मानो दुंब्रुदबोरै थाखो, गुसुबो नङा गुदुंबो नङा, नोंसोरो मानो जाखो? जुदि बिदि जायोब्ला जोबनाय सानाव नोंसोरो जिउआव आद्रि जाजोबगोन होननानै इसोरनिफ्राय गोथार जिउआ प्रफेसिनि दारै थांनाय दाख्लै रुबिबारावहाय मिथिहोदों। बेखायनो जोङो बे समावहाय बे दुंब्रुदफोरनि बिसयैनो जों एसे सोलोंनि। आङो बे समाव बुंनो लादों जाहैबाय नुजाहोजानायनि 3 अध्यायनि 14निफ्राय फरायलांनि। बेवहाय दुंब्रुदफोरनि बाथ्रा बुंदों, गुसुबो नङा गुदुंबो नङानि बाथ्रा बुंदों। बेखौ जों फरायनि। नुजाहोजानाय 3 अध्याय 14निफ्राय फरायलांगोन 22 पदसिम। नोङो लाउदकियायाव थानाय गिर्जानि आरफनो लिरहरदो, जायहा बेखौ बुंदों आमेन। फोथायजाग्रा आरो नंगौ साखि इसोरनि दानायनि जाजेननाया बेफोरखौ होनदोङो। आङो नोंनि हाबाफोरखौ मिथिगौ, नोङो गुसुबो नङा गुदुंबो नङा होननानै। नोङो गुसु नङाब्ला गुदुं जाब्ला हामगौमोन। नोङो बेबादिनो दुंब्रुद गुदुंबो गुसुबो नङैखाय आङो नोंखौ आंनि खुगानिफ्राय मुजुगारगोन। मानोना नोङो होनो आङो गोनां गेदेर, आङो फुथुमद्रायबाय आरो आंहा मुंबो नाङा होननानै। आरो नोङो मिथिया नोंनो खाफाल दाग्रा आरो अनखांजाथाव थाव आरो हावरिया आरो खाना आरो लांथिया। बिनिखायनो आङो नोंखौ परामर्श होयो, नोङो आंनिफ्राय सना गुबैखौ बायदो। नोङो गोनां गेदेर जानाय बायदि आरो गुफुर हिफोरखौ नोङो गाननाय बायदि आरो नोंनि लांथियै थानायनि लाजिनाया नुजायै बायदि आरो नोंनि मेगनफोराव फुननो थाखाय नोङो फुननायखौबो बायदो, नोङो नुनो मोननाय बायदि। आं अननायफोरखौ आङो बध होयो आरो बुनायजों गंहोयो। बिनिखायनो नोङो गोसो गुदुं जानानै गोसो सोलायदो। खोनासं, आङो दर मोखाङाव गसंनानै सौवो। सोरबा आंनि रावखौ खोनासंनानै दरखौ खेवोब्ला आङो बिनियाव हाबगोन आरो आङो बिजों आरो बियो आंजों जाफागोन। आंबो देरहानानै आंनि आफाजों लोगोसे बिनि सिंहासनाव जेरै जहैदों बेबायदिनो आङो देरहाग्रानो आंनि सिंहासनाव आंजों जफानो होगोन। खोमा गोनाङा जिउआ गिर्जाफोरखौ होननायखौनो खोनासंथों होनना बुंदों। प्रेज द लर्ड। बाहाय जोङो खोनानो मोनदों मा होनदों, मोनसे लाउदकिया मण्डली होनना बुंदों। बेवहाय थानाय आरफनो दिनै जहननि दारैहाय नुजाहोजानानै बे बाथ्राखौ बियो लिरनो बिथोन होदों जहनखौ। आरो जहना बे बाथ्राखौ लिरदों जाहैबाय जे जायहा बेखौ बुंदों आमेन होनना बुंदों। फोथायजाग्रा आरो नंगौ साखि इसोरनि दानायनि जाजेननाया बेफोरखौ होनदोङो। जाजेननाय दानाय नङा होमबा, बेखौ होनदों होनना बुंदों। आङो नोंनि हाबाफोरखौ मिथिगौ। अर्थात इसोरा जोंनि हाबा मावनायखौ मिथिगौ होनना बुंदों। जों मा अबस्थायाव दङ, जोङो माबायदि मावदों बेखौ इसोरा मिथिगौ। अर्थात नोङो गुसुबो नङा गुदुंबो नङा होननानै बुंदों। अर्थात जोंनि मावनाया मावथारैबो नङा, गुसुद्रायबो नङा, गुसुथारबो नङा, मावथारै आरो बिराद मावख्रुबग्रा गुदुंबो नङा, खिन्थु गेजेर गोदोआव दङ। जोङो दिनै गेजेर गोदोआव दङ। सम मोनब्ला मावनाय, सम मोनाब्ला थानाय। सोरबा लेंहरबा थांनाय, सोरबा लेंहराबा थानाय। बेबायदि गुदुंबो नंला गुसुबो नंला, गेजेराव आरो सोरबा लेंहरब्लासो थांनाय, आरज खालामनांगौबा खालामहैनाय बेबायदियाव दङ होनना बुंदों। जोंनि मावनाया बेखौ बियो मिथिगौ, जोंनि मावनायखौ बियो मिथिगौ होनना बुंदों। बाय होनबाय
नोङो बेबायदि दुंब्रुद बुद गुदुंबो गुसुबो नङैखाय आङो नोंखौ आंनि खुगानिफ्राय मुजुगारगोन होनना बुंदों। जुदि जों बेबायदि दुंब्रुद बुद थाबाय थायोब्ला गुदुङावबो गोग्लैयै गुसुआवबो गोग्लैयै जों जुदि इसोर खुलुमलांबाय थायोब्ला दिनै इसोरा जोंखौ मुजुगारगोन। मुजुगारनाय माने नेवसिगोन बियो लानाय नङा होनना बुंदों। बिनिखायनो बियो ओरैबायदि जोंखौ जाजानो लुबैदों, गुदुं जाजानो लुबैदों। प्रेज द लर्ड। गुदुं जाजानो लुबैदों। गुदुं जानायनि ओंथिया जाहैबाय मा? जोङो दिनै जादों एसे आगोलाव खोनाबाय नङा होमबा? बेखौ जोंफ्रा खोन्थादों जे सासे इस्थिनि मावग्राया फैनानै बिजन नुनानै खोन्थादों जे बेवहाय इस्थिनि खामानि जागोन, सानथामद्राय उदै बासिनो नांगौ। नङा होमबा? बे प्रग्रामा ओंखारबाय आरो सिगाङावबो ओंखारदों जेब्ला जोङो दंफैखायोमोन। बेवहाय प्रफेसियावबो बुंदों दे नोंसोर ओरैबायदि गोख्रों जानानै गुदुं जानानै इसोरनाव प्रार्थनायाव जरग्रा जानानै उदै बासि बासि प्रार्थना खालामबाय थायोब्ला इसोरा बे जायगायावहाय मोनसे आशीर्बाद होनो गोसो दङ। जाय आशीर्बादा फैयोब्ला गोबां मानसिफोरनि थाखाय मदद जागोन। गोबां जब्राफोर लाबोनायफ्रा सोखा जागोन, खानाफ्रा नुफैगोन, मेगन गैयिफ्रा मेगन गुनु जाफैगोन। अर्थात इसोरा सोर, नंगौआ मा, जिउ सिरि मोननाया मा, बेखौ नोंसिनि गेजेरजों मिथिगोन। ओंखायनो गुदुं जानानै मा खालामनो थिनदों? उदै बासियै इसोरनि बोरखौ नाजावनो थिनदों। नङा होमबा? बोरखौ नाजावनो थिनदों। दा बेवहाय जोङो फरायलांनि गाहायाव बुंबावबाय जोङो जानो हागौ बे संसारावहाय गोनां गेदेर जानो हागौ, सम्पतिजों बुंफबखानाय जोंहा जानो हागौ, खिन्थु जोङो दिनै जिउआवबो गोनां गेदेर जानो नांगौ। मोदोमनि गोनां गेदेरखौ बुङाखै, जिउनि गोनां गेदेरखौ बाय बुंदों। जिउनि गोनां गेदेर होनना बुंब्ला जोङो जेब्ला जिउनि बोलोजों जों दैदेन जायो, जेब्ला जोंनि रायनायफ्रा जिउजों जायो, जोंनि बुंनायफ्रा जिउजों जायो, जोंनि आरज खालामनायफ्रा जिउजों जायो, अब्ला इसोरा खामानि मावो। खामानि मावो। जुदि बेबायदि खामानि मावनायखौ जुदि जों लुबैयोब्ला जोङो मा जानो नांगोन? एखेबारे इसोरनि जे बोर होनो नागिरनाय, बे बोर होनो नागिरनायखौ जोङो नाजावथारनांगोन। बाय बुंदों बिनिखायनो आङो नोंखौ परामर्श होयो, नोङो आंनिफ्राय सना गुबैखौ बायदो, नोङो गोनां गेदेर जानाय बायदि होनना बुंदों। सना गुबै, सना होनना बुंब्ला इसोरनि जे गियान, सनानिख्रुइबो साबसिन गियान होनना बुंदों। बे गियानखौ बायनो थिनदों। जेरै सनाया दाम गोसा, बे सनाखौ बायनो थिनदों। आरो गुफुर हिफोरखौ नोङो गाननाय बायदि, आरो नोंनि लांथियायै थानायनि लाजिनाया नुजायै बायदि, आरो नोंनि मेगनफोराव फुननो थाखाय नोङो फुननायखौबो बायदो, नोङो नुनो मोननाय बायदि होनना बुंदों। प्रेज द लर्ड। बाय मा होनखो? दिनै सना होनना बुंब्ला बे इसोरनि जे गियान, इसोरनि पावार, इसोरनि बोलो, बेखौ जों बायना लानो नांगौ। बेखौ बायनांगौब्ला जों मा खालामनांगोन? दाहा खालामनांगोन। बेखौ बायनांगौब्ला जों मा खालामनांगोन? इसोरनाव गुरै जानांगोन। जेब्ला गुरै जागोन, हान्थु खरायगोन, जों गाबगोन, बिगोन, अब्ला बे इसोरा जोंनि बे सनाखौ जोंनो होगोन। जाय सनायानाखि दाम गोसा, जाय बोरानाखि दाम गोसा, जे बोरखौ मोनोब्ला गोबां मानसिफ्रा दिनै बासायजानायखौ मोननो हागोन। जे बोरखौ मोनोब्ला गोबां मानसिफ्रा नोंनि आंनि जुगिदैनो बोरखौ मोनलांफागोन। प्रेज द लर्ड। बे सनाखौ जोंखौ बायनो थिनदों। आरोबाव मा होनबावखो? गुफुर हिफोरखौ नोङो गाननाय बायदि, आरो नोंनि लांथियायै थानायनि लाजिनाया नुजायै बायदि होनना बुंदों। जेब्ला गुफुर हि गानो, गुफुर हि गाननाय होननानै बुङोब्ला, जेरै आं दिनै बाहाय गस्ला गुफुर गानदों, नङा मा नोंथांमोननि गेजेराव? बेबायदि गुफुर, जे ड्रेसा गुफुर, आरो बे मोदोमनि सिङाव थानायखौ नुजाहोजायै खोबनानै लानाय गुफुर, बे गुफुरा जाहैबाय इसोरनि पबित्र आत्मा। प्रेज द लर्ड। इसोरनि पबित्र आत्माया जेब्ला नोंनाव थागोन, नोंखौ नुहुरगोन। बेनाव इसोरनि बोर दङ, बेनाव पबित्र आत्मानि पावार दङ। बियो प्रार्थना खालामबा नुयो, बियो प्रार्थना खालामनानै खोन्थानो हायो, बियो प्रार्थना खालामबा जब्राया गायो, बियो प्रार्थना खालामबा किसिम किसिम आत्मा मोनैफ्रा मोनो, एन'इन्टिं जायो, प्रार्थना खालामबा गोग्लैयो,
ना बेबायदि ओरैबायदि गुफुर पावार बे गुफुरा जाहैबाय इसोरनि हलि स्पिरिट बे पावारखौ जोङो दिनै लानो नांगोन जेराव मानसिफ्रा नुहुरोब्ला ओरैबायदि मोजाङै नुहुरगोन नोंखौ लाजिनाङै नुहुरगोन नोङो मानसिफोरनि गेजेराव लाजिनांनाय नङा प्रेज द लर्ड लाजिनांनाय नङा मानो लाजिनाय नङा नोंनि बुंनाय बाथ्राजोंनो इसोरा खामानि मावगोन नोंनि आरज खालामनायजोंनो इसोरा खामानि मावगोन नोंनि बोसोन बुंनायजोंनो मानसिफ्रा मा जागोन खोनासंनानै एनन्टिं जागोन प्रेज द लर्ड एनन्टिं जागोन दा बेनिखायनो बेबायदि बोरखौ जोङो लानो नांगौब्ला जोङो दिनै जे थोननाय इसोरनि बोसोन बे इसोरनि थोननायखौ जोङो मानिनो नांगौ ना बाय बुंदों आरो नोंनि मेगनफोराव फुननो थाखाय नोङो फुननायखौबो बायदो होनना बुंदों मेगनाव फुननाय मानि मेगननि जे पावार सिनायनो हानाय बोलो बबेया मोजां बबेया गाज्रि मोजां गाज्रि सिनायनो इसोरा जोंनो बोलो होदों बे बोलोआ बबेनिफ्राय फैयो इसोरनिफ्राय फैयो जोङो मिथिगौ गोबां मानसिया पबित्र आत्माखौ मिथिगौ खिन्थु बबे आत्माया इसोरनि बबे आत्माया सैताननि बेखौ सिनायनो थाखाय बे बोलोखौ जोङो मोननो हायाखै ना मोनदोंब्लाबो जोबोद खम नाथाय बे बोलोखौ मोननांगौब्ला डिमान्ड जोंहा इसोरनाव थानांगौ इसोर नोंनि आत्माखौ सिनायनो नोंनि बोरखौ आंनो होदो होननानै जुदि जों इसोरनाव बियोब्ला बे इसोरा बे सिनायनो हानाय आत्माखौबो जोंनो होगोन अब्ला सैताननि आत्माया माबायदि इसोरनि आत्माया माबायदि जोङो जेब्ला प्रार्थना खालामगोन जों मिथिगोन आरो जेब्ला बिनि रायनाय बुंनाय फाव फेसन ना बेवहाय मोखाङाव नायब्लानो हमनो हानाय इसोरा बोलोखौ जोंनो होगोन होनना बुंदों प्रेज द लर्ड बोलोखौ होगोन बेनिखायनो बाहाय बुंदों आङो अननायफोरखौ बट होयो आं अननायफोरखौ आङो बट होयो आरो बुनायजों गंहोयो बिनिखायनो नोङो गोसो गुदुं जानानै गोसो सोलायदो होनना बुंदों प्रेज द लर्ड आंखौ जायहा अनो आंखौ अननायनिफ्राय जायफ्रा गोजानाव दङ गुसु जानानै दङ एबा दुंब्रुद जानानै दङ बे दुंब्रुद जानानै थानायखौ आङो बट होयो अर्थात साजा होयो बुयो होनना बुंदों नङा होमबा बुयो जेब्ला बुगोन अब्ला मिथिदो इसोरा आंखौ बुबाय ना माबा मोनसे समस्या जायोब्लाथ' हमनानै ला इसोरा बुबाय समस्या जाया नङा जायो जेब्ला जोङो बेबायदि समस्यायाव गोग्लैबाय होमब्ला जों इसोरखौ गोसोखांदो इसोरा आंखौ मोजां जानायखौ लुबैनानै बे साजाखौ होदों ओंखायनो आङो उदै बासिनसै आरज खालामसै इसोरनि बोरखौ लाफिनसै इसोरनि मावनांगौफोरखौ मावफिनसै थोननायफोरखौ मानिनोसै होननानै जुदि जोङो सानफिनोब्ला इसोरा बोखांफिनगोन होनना बुंदों बोखांफिनगोन बिनिखायनो नोङो गोसो गुदुं जानानै गोसो सोलायदो होनना बुंदों गोसो गुदुं जानो थिनदों जोंखौहाय दुंब्रुद थानायखौ लुबैयाखै गुसु जाना थानायखौबो लुबैयाखै खिन्थु गुदुं बे गुदुं जानायखौ बियो जोंनिफ्राय लुबैदों प्रेज द लर्ड जेब्ला जों गुदुं जानांगौब्ला मा होनदों बाय बुंदों खोनासं आङो दर मोखाङाव गसंनानै सौवो सोरबा आंनि रावखौ खोनासंनानै दरखौ खेवोब्ला आङो बिनियाव हाबगोन आरो आङो बेजों आरो बियो आंजों जाफागोन होनना बुंदों प्रेज द लर्ड जोंनि गोसोनि दरखौ इसोरा जेब्लायबो सौबाय थायोनो जोंनि गोसोनि दरखौ जेरैहाय गोजाननि आलासिया सासे मानसि न'आव फैयोब्ला आजिखालि कलिं बेल थायो नङा होमबा कलिं बेलाव दामफैयो जेब्ला कलिं बेल दामगोन न' सिङाव गिदिंहैगोन आरो बियो फैगोन फैनानै दरखौ खेवफैगोन आलासिखौ सोगोन नङा होमबा खिन्थु जायफ्रा कलिं बेल गैजाया मा खालामफैयो गाबज्रिखौ फैयो ओइ आमोखा न'आव दंना गैया आं फैदोंमोन बुंफैया बुंफैयो नङा होमबा थिग बेबायदिनो इसोरा जोंनि गोसोनि दराव थानानै सौवोनो थख्लायबाय थायो टक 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 थख्लायो जेब्ला बे थख्लायनायखौ जों मोनदांबाय इसोरनो खेवनानै होदो इसोरनो जायगा होदो इसोरा जोंनि अन्तराव हाबफैगोन जेब्ला हाबफैगोन बे जोंजों थाफागोन आरो जोंबो बेजों थाफागोन होनना बुंदों अर्थात जों बिनाव नाले गले जागोन नाले गले माने मा इसोरजों रायलायगोन इसोरनाव प्रार्थना खालामगोन सम गैयाब्लाबो दान्दिसेखौ सम दिहुननानै ना जोङो मावनाय दांनाय बेस्थ' थाब्लाबो
दान्दिसेखौ सम दिहुननानै इसोरजों रायलायगोन, इसोरजों खोन्थागोन, इसोरनो जों मिथिहोगोन माजों प्रार्थनाजों आरजजों जों मिथिहोगोन। बे आरजजों मिथिहोनायावनो इसोरा खोनासंगोन, बियो खोनासंनानै जोंनि बिनायखौ बियो उत्तर होगोन। जाफागोन, लोंफागोन होनना बुंदों, थाफागोन होनना बुंदों ना, बियो उत्तर होगोन। बेनिखायनो जोङो गोसोनि दरखौ इसोरनो लागै जेब्लाबो खेवनानै होनो नांगौ, खेवनानै होनो नांगौ। खिन्थु जोङो गोसोगोरा जायोब्ला बियो जोंनि गेजेराव हाबनो हानाय नङा। प्रेज द लर्ड, हाबनो हानाय नङा। जों मोनसे बाइकखौ फरायनि दे। इब्रायनि लिरनायाव बुंदों, इब्रायनि लिरनाय 4 अध्याय 7 पदआव बुंदों, बियो बुंदोंमोन, नोंसोरो दिनै बिनि रावखौ खोनाब्ला नोंसिनि मनखौ दाफुरा होननानै एसे गोबावनि उनाव दाबिदजों बुङोब्ला बियो आरोबाव सानसे दिनैखौ फसङो होनना बुंदों। मा होनदों? गोसोखौ मनखौ दाफुरा होनना बुंदों। गोसोखौ दाफुरा। जेब्ला इसोरनि रावखौ खोनायो, जेब्ला इसोरनि रावखौ मिथियो, अब्ला जोङो गोसो गोरा दाजा होनना बुंदों। गोसो गुरै जानो थिनदों इसोरा। गुरै होनना बुङोब्ला जों मिथिगौ बाइबेलावहाय गुरैया सोरमोन? गुरैया सोरमोन? बाइबेलाव खोन्थानाय बायदिब्ला जोङो एसे नायनि। गुरै, जेब्ला जोङो गुरै जागोन ना, जेब्ला जों गुरै जागोन अब्ला जोङो फोरबोखौ मान होनो हागोन। आरो फोरबोखौ मान होनायावनो मा जागोन? जों गियान मोनगोन। फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि होनना बुंदों। आरो गुरै खालाम, मान मोनगोन होनना बुंदों। जोङो गुरै जानांगौ, गुरै। इसोराव गावखौ फुरिनानै लानांगौ। जोङो बोसोन बिजाबनि ना 15नि बोसोन बिजाब 15नि 33खौ जों फरायनि। बाय मा होनदों? जों एसे फरायनि। बोसोन बिजाबनि 15 अध्याय 33 पदआव बुंदों, फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि। बिनि सिगाङाव नोङो गावखौ गुरै खालाम, नोङो मान मोनफ्लायगोन होनना बुंदों। गावखौ गुरै खालामब्ला इसोरा जोंनो मानखौ होगोन ना, मान होगोन। मानोना गुबुनफ्रा नोंनि खोथाखौ मानिगोन, गुबुनफ्रा नोंखौ मान होगोन, नोंनि खोथाखौ लागोन ना, आरो सोलोंनो फैगोन नोंनि खाथियाव, बेखौ बुंदों। ओंखायनो जोङो सिगां फोरबोखौ मान होग्रोनो नांगोन, अब्ला जों गुरै जानो हागोन ना, गुरै जानो हागोन। खिन्थु गोसो गोरा जायोब्ला नस्थ' जागोन। ओंखायनो बाइबेला बुंबाय इब्रियावहाय, जों दहाय जेखौ फरायदों, नोंसोरो इसोरनि रावखौ जेब्ला खोनायो बा खोनासङो, अब्ला नोंसोरो गोसो गोरा दाजा, गोसोखौ दाफुरा होनना बुंदों, गुरै खालाम होनना बुंदों ना। गुरै आरो बिस्सासि जादो, इसोरा नोंनि गासै दायफोर मावदोंब्लाबो बेखौ क्षमा खालामगोन होननानै जोङो बाइबेलाव मोननो हायो। जोङो फरायनि। बोसोन बिजाबनि 16नि 6 पदआव बुंदों, गुरै आरो बिस्सासि जादो, इसोरा नोंनि पापखौ क्षमा होगोन। फोरबोखौ मानिदो, नोंहा जेबो गाज्रि जानाय नङा होनना बुंदों। फोरबोखौ मानिनांगौ, फोरबोखौ जोङो मान होनांगौ, आरो बेखौ जों नंगौ जों खुलुमनांगौ, आरो जोंनिफ्रायबो जों गुरै आरो बिस्सास फोथायनाय जोंहा थानो नांगौ होनना बुंदों। फोथायग्रा जों जानांगौ। अब्ला इसोरानो बियो जोंखौहाय मा खालामगोन? बेंना लागोन आरो गाज्रियावहाय लांनाय नङा होनना बुंदों। प्रेज द लर्ड। अब्ला जों बे गुरै जानांगौब्ला इसोरनि बोलोखौ लानांगोन, इसोरनि पावारखौ लानांगोन। इसोरा जोंनो बोलो होनो नागिरगासिनो दङ, पावारखौ होनो नागिरगासिनो दङ। जों खिन्थु दिनै दुङा सुवा जानानैहाय ना, दुङा सुवा जानानैहाय नाजावनो रोङाखै। एखे रोखोमै दङ जोंनि फोथायनाय, जोंनि खुलुमनाय ना, एखे रोखोमै दङ। खिन्थु आवगायनो थिनदों जोंखौहाय, गुदुं जानो थिनदों। गुदुं होननानै बुंब्ला जों मिथिगौ, गुदुं ना, बबेबा मोनसे प्रग्राम जादों, लेंहरबाय, फटकुरि थांदो, मा बुंनांगौ बुंहैदो, फोरोंहैदो, नङा होमबा? सोरबा सासे जब्रा जादों, लेंफैबाय, थांदो आरज खालामहैदो, बे गुदुं जाबाय आरो ना, गुदुं। खिन्थु जब्रा जाबाय, प्रार्थना खालामनो लेंफैबाय, आलो गोजोन, थांगोन थाङा, बेलासिलायबाय, जब्राफ्रा जाग्राफ्रा नेबाय, सौहैया, बेखौ मा होनगोन? गुसुबो नंजोबला, गुदुंबो नंजोबला, दुंब्रुद ना।
दुंब्रुद खिन्थु जोंखौ बिदि दुंब्रुद थानायखौ इसोरा हामजायाखिसै माखौ हामजाखो गुदुं जानायखौ बियो हामजादों ओंखायनो गुदुं जानो जोङो सोलोंनि गुदुं जानो सोलोंनांगौब्ला जोंनि बोसोनखौ जोङो लाग्रा जानि बिनि थिननायखौ जों मानिग्रा जानि आरो जों जेब्लायबो मा होनो गुरै जानो जोङो सोलोंनि मानोना गुरैफ्रा बोर होजाग्रा होननानै बाइबेला बुंदों गुरैफ्रा बोर होजाग्रा माथाइनि लिरनाय फार्स्टआव जोङो जेब्ला नायगोन बाहाय बुंदों जोङो फरायनि माथाइनि फार्स्टआवहाय ना गुरैफ्रा बोर होजाग्रा होनना बुंदों गुरैफ्रा बोर होजाग्रा मानोना बिसोरो संसारखौ आवग्रिगोन होनना बुंदों संसारखौ आवग्रिनाय माने जेरै बे संसारावहाय मानसिफोरजों बयजोंबो मोजां मोनजाग्रा जागोन आमोखा बायदि गुरै गैयालै ना गासै खोथाखौ मानियो गासैखौबो मावजोबो बायाबो मेङाबो ना बेबायदि ओरैबायदि मोजां मानसि होननानै बयबो मा खालामगोन बाख्नायगोन मानसिफ्रा ओंखायनो गुरैया मा जागोन बोर होजाग्रा जागोन होनना बुङो बाइबेला खिन्थु बाइबेलाव ओरैबायदि गुरै मानसि सासे मानसि दङमोन जाय बेबायदि गुरै मानसि दिनै बे संसाराव दासिम गैया होननानै बाइबेलाव बुंदों ना जोङो नायब्ला मोननो हायो बिसान बिजाबनि गोजाम रदाय नङा होमबा बिसान बिजाबनि 12 आयदा 3 पदआवहाय बेबायदि ओरैबायदि गुरै मानसि बाय बुंदों आरो बेबायदि मानसि दासिम गैया होनना बुंदों प्रेज द लर्ड बियो सोरमोन मसेमोन होनना बुंदों मसे ना मसेखौलाय जों बयबो मिथिखागौ नङा होमबा खोनाखाबाय ना मसेनि सल'खौ जिउ जारिमिनखौ बाय बुंदों मसेया सासे गुरै मानसिमोन प्रिथिबिनि गेजेराव बेबायदि गुरै मानसि सासेबो गैयामोन होनना बुंदों बिसान बिजाबनि 12नि 3 पदआवहाय बिसान बिजाब 12नि 3 पदआव बुंदों मसेया सासे गुरै मानसिमोन प्रिथिबिनि गेजेराव बेबायदि गुरै मानसि सासेबो गैयामोन अब्ला बे गुरै जानो थाखाय जों मा खालामनांगोन मसे बायदि जानांगौब्ला इसोरखौ गिग्रा जानांगोन जेरै मसेया इसोरखौ जोबोद गियोमोन इसोरनि थिननायखौ बियो जेब्लायबो फेलें खालामालासे मावग्रामोन ना मानिग्रामोन ना आरो इजराइलफोरखौ बियो दैदेनग्रामोन ना मानोना इसोरानो मसेखौ सायख'दों जे नों इजराइलखौ दैदेननांगौ होननानै ना बे समावहाय इसोरा मसेनो गासै बोलोमानखौ बियो होदों बबाव होदों बेनो लावथि गंसे होदोंमोन नङा होमबा लावथि गंसे होदोंमोन मसेनो बे लावथिनि दारैनो बियो मा मावनांगौ मावनाङा इजराइलफोरखौ दैदेननायाव बियो मावलांदों होनना बुंदों प्रेज द लर्ड होमब्ला मसेया गुदुं गोसो लानानै इजराइलफोरखौ दैदेनदोंमोन होमब्ला नायदो बे मसे बायदि गुरै जों जानो हागोन ना हाया मसे बायदि जों गुरै जानो हागोन ना हाया ना खिन्थु बाइबेला दोनबाय गुरै जा जों हानांगोन हमथाग्रा जानांगोन गुरै गोसो जानांगोन रागाखौ जोङो दिनै दमन खालामनो हाग्रा जानांगोन मानोना हमथानो हानाय बोलोआ बयनिख्रुइबो साबसिन होननानै जोङो मिथिगौ बयबो मिथिगौ हमथाग्रा जोंना नाजानांगौ होननानै बयबो बुङो ना खिन्थु हमथानो हानाय बोलोआ इसोरनिफ्राय इसोरा गियान होयोब्ला हमथानो हायो ओंखायनो जोङो हमथानो हानाय बोलोखौ जोङो जेब्लायबो इसोरनाव डिमान्ड खालामनो लानांगौ आरो गुरै जानो हानांगौ अब्लासो जों हमथानो हानाय बोलोआ जोंनाव फैगोन ओंखायनो जोङो फै बे समावहाय जों दुंब्रुद जायालासे गुसुबो जायालासे जोङो दुङा सायाव थायालासे गुदुं गोसो जानानै इसोरखौ जोङो दिनै खुसि खालामनि इसोरखौ जोङो रंजाहोनि मानोना जोंनि मावनायनि सायावनो इसोरा खुसि जायो जोंनि बाख्रिनि सायावनो जोंनि खुलुमनायनि सायावनो इसोरा खुसि जायो होनना बुंदों आरो जोंनि फोथायनायनि सायावनो बे इसोरा खुसि जायो होनना बुंदों मानोना इसोरखौ खुलुमग्राफ्रा फोथायनो नांगोन आरो फोथायनायजों इसोरखौ जोङो दिनै खुसि खालामनानै जोङो होनो नांगोन होननानै बाइबेला जों मोननो हायो प्रेज द लर्ड जोङो नायनि इब्रायखौ जों नायबावनि दानिया इब्रायाव बुंदों जोङो खुसि खालामनोब्ला फोथायथारनांगोन होनना बुंदों इब्रायनि 11 आयदा ना इब्रायनि 11नि 6 पद 6 पदआ बुंदों
आन्थाय फोथायनाय गैयालाबानो बेखौ हामजाहोनो हाया मानोना इसोरनाव थांग्राया फोथायनो नांगौ बियो दङ आरो बियो बिखौ नायगिरग्राफोरनि मुं मोननो गोनांखौ होग्रा होननानै बुंदों प्रेज द लर्ड बियो नायगिरग्राफोरनो होग्रा इसोर होननानै जोङो फोथायथारनो नांगोन होनना बुंदों फोथायथारनो नांगोन अब्ला जोंनि फोथायनायनि सायावनो इसोरा जोंखौ सन्तुष्ट जायो जोंनि फोथायनायनि सायावनो इसोरा जोंनि सायाव रंजानायखौ मोनो होनना बुंदों ओंखायनो जों इसोरखौ रंजाहोनांगौब्ला जोङो फोथायनांगोन फोथायनायजों जों खुलुमनांगोन जेरै जोङो फोथायनायजों जेरै दान होयो नङा होमबा होयोना होआ फोथायनायजों जों गिलु बालु दान होयो दंजानायफ्रा ना हामजा होयो इसोरखौ खुसि खालामो आरो इसोरा खुसि मोननानै बे दान होग्राफोरनि सायाव डाबल ब्लेसिं आशीर्बादखौ बियो लाबोसिनो होनना बुंदों आशीर्बाद होफैयो अब्ला दिनै फोथायनायाबो रासिननिफ्राय रासिन रालाङो फेदेरलाङो फोथायनाया लासैसो बारायलाङो होनना बुंदों प्रेज द लर्ड लासैसो बारायलाङोनो फोथायनायाबो सासे मानसिया जेब्ला नाजावगोदान इसोरखौ फोथायनानै फैगोदान बे बेक्तिया हठात बियो मा फोथायनो हाया जायो नंगौ ना जेब्ला बियो इसोरनि मावनायखौ नुलांबाय महिमाखौ मिथिलांबाय अब्ला फोथायनाया लासैनो रालांसै आरो गावनि जिबनावहाय मा होनो मोनदांलांसै गावनि जिबनाव मा जादोंमोन आरो दा मा जाखो सोलायनायखौ नुनोसै अब्ला बे सोलायनायखौ नुनाय लोगोसे बिनि फोथायनायाबो रालांनोसै होनना बुंदों प्रेज द लर्ड फोथायनायाबो रायो होनना बुंदों बेखायनो जोङो बे समावहाय गोबाव खालामालासे जोङो इसोरनि जे बोलो बिनि सना आरो बिनि गुफुर जि बेखौ लानो थाखाय जों हामब्लायनि बेनाव जों बरसा खालामनि अनजाग्राफोर जों बे समाव इसोरखौ हामबायगोन जों बयबो गसंनानैहाय इसोरखौ खेबसे धन्यबाद होबावनानै बे इसोरनि बोलो इसोरनि पावार बेखौ जों लानो हामब्लायनि जों बयबो गसंनि प्रार्थना खालामनि इसोरा गावनि आत्माखौ जोंनि सायाव लुनानै होथों गाव जे होनो इच्छा जानाय बोर बे बोरखौ होथों आरो बे मण्डलियाव बियो गोबां मिराकेल मावनो हानाय बोलोखौ होनानै सलायलांथों इसोरनि इच्छा बायदि जालांथों जोङो प्रार्थना खालामनि बे बोलोआ बे मण्डलियाव गोग्लैनाय बायदि आरो बे बोलोआ जों साफ्रोमनि सायाव थानाय बायदि जों इसोरनावहाय हल स्पिरिटनि थाखाय आरोबाव खेबसे जों प्रार्थना खालामनि फोरबोखौ हामबायनि Praise the Lord. Praise the Lord. Praise